महिलानि दिनाव बिपिएम समाव इलिगेलि जानला मोनला फैसाफोरखौ बाहायनानै बिथाङा कारापसन खालामदोंमोन जेरै महिलारि सारा बे ओनसोलाव इउनिभारसिटि गैया इउनिभारसिटि लुदों बे ओनसोलाव खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' गिबियावनो जोङो मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोनोसै रायजोफोर नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां खोथाखौ आं फोरमायनो नागिरदों बर' रावनि गेजेरजों जायखौ आं दैहाय बै गेस्ट हाउसआवहाय फुंनि समाव आं एसएमएसआव बुंबाय नाथाय आं बर'आव बुंनो नागिरदों नोंथांमोना नैबे लेखाखौ मोनथिखाबाय बे लेखानि सोमोन्दै आं बुंदोंमोन बे लेखानि उद्देश्यआनो जाबाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पिनारडि 15 फाइनेन्सनि खामानि जाय खामानिनि अर्डारा जाहैबाय 58 था खामानिखौ दिनै सासेल' कन्ट्रेक्टरनो होनाय जादों जाय कन्ट्रेक्टरना जोंनि बिटिआरनि नङा बा बिटिसिनि नङा बिथाङा जाहैबाय मिसेस आसाम एजेन्सि बिलासिपारायाथ' जोंनि नङा बे बिलासिपारानि नङि बिटिआरनि नङि सासे बिलासिपारानि आउट अफ बिटिआरनि मानसिया जोंनि एसेबां माखासे 58टा खामानिखौ बोरै मोननांगौ सोर जड़ित दङ बेजों प्रमद बर' बिथाङा मा सार्थआव मानि थाखाय बे खामानिखौ बिथांनो होखो आरो नै उदालगुरिनिया 52 सासे मानसिनि एके मिसेस आसाम एजेन्सि बिलासिपारानो 52 खामानिखौ होदों 110टा 110 खामानिखौ बे सासे मानसिनि होनाय जादों मा सर्त दं एबसुनि दैदेनगिरिफोरा मानो मोनाखै एनबिबिनि दैदेनगिरिफोरा दिनै मोनसेखौनो मोनाखै सासे मानसि 110टा बोरै मोनदों एबसुनि दैदेनगिरि जायफोरा दिनै खामानि मोननो थाखाय दिनै एसेबाबो गोसो दङ दिनै आन्दोलनखौ दोनथ'नानै जोबथ'नायनि थाखाय जिरायनानै संसार जानो थाखाय गावनि बिसि बिसायजों एसेब्लाबो मोजां न'खर एसेबाबो मोनसे मोजां फरायनायनि परिबेस खालामनो थाखाय दिनै गोबां नाजानाय दङ खामानि मोननो नाथाय मोनसेबो खामानिखौ मोनाखै सासे मानसियानो 110टा खामानि कौटिनि खामानि बे मानसियाबो जोंनि बिटिसिनि नङा जोंनि बिटिआरनि नङा आउट अफ बिटिआरनिसो जायहा दिनै बिलासिपारानि मिसेस आसाम एजेन्सि मा सर्त दं नंगौ बिक्रम दैमारिया थांनाय 17 बोसोरावहाय सासे बिटिसिनि ठिकादारमोन नाथाय बिथाङा ठिकादार हिसाबै मा खामानि मावदों बिनि जेबो रायजो राजानि माखासे मोजां हाबा खामानि मावदों होननानैहाय दिनैसिमबो जोङो फोरमान होनायखौहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नुफेराखै जानो हागौ बिथाङा गावनि गाद्दिया गोमानायनि थाखाय गावनि थोरसिनि ओंखामा सेजानायनि थाखाय दिनैहाय रायजो राजानि सिगाङावहाय नंखाय बाथ्रा बुंनानै होनो थाखाय अनलाइननिफ्राय कम्पिउटारावहाय हार्ड कपि बख'नानैहाय देखायैहाय गावखौनो गोरोंसिन दिन्थिनोहाय नाजानायखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर आङो बेखौनो बुंनो सानदों रायजोफोर जुदि बिक्रम दैमारिया हारिनि थाखाय सासे मोजां ठिकादारमोनब्ला बिथांनि माखासे बाख्नायजाथाव हाबा मावनाय थानांगौमोन नाथाय जोङो नुनो मोनदों बिथांनि माखासे बाख्नायजाथाव हाबा मावनाय मोनसेबो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय फोसावजानायखौ जों नुनो मोनाखै जानो हागौ बिथाङा 17 बोसोरावहाय गावनि उदैनि थाखायल' ठिकादारमोन गावनि न'खरनि जाथि खुरमानि थाखायल' ठिकादारमोन बर' रायजो राजानि थाखाय ठिकादार नङामोन बेनिखायनो रायजो राजाया बिक्रम दैमारि बायदिखौहाय दिनैहाय मोजां मोनाखै दानिया फैदो रायजोफोर कास्टम बसुमतारी नोंथांमोन बयबो मिथिगौ कास्टम बसुमतारीया एजिपिनिफ्राय बिपिएमआव हाबदों दिनै कास्टम बसुमतारी होननानै बुङोब्ला गासैबो कास्टम बसुमतारीनि साननाय हनाय बुंनाय बाथ्राफोरखौहाय लानानै गोबांथार गाज्रि कमेन्ट होनायखौबो जोङो नुनो मोनो बिथाङा सासे गोरों मानसि रोङा नङा आंबो बिथांखौहाय रोङा होननानै बुङाखै नाथाय बिथाङा सासे गोरोंब्लाबो रोङै बायदि जाम्बानि राव बुङो नोंथांमोना खोनासंनानै ला मा फोरमायदों सावरायगासिनो दंबाय थायो ओंखायनो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय दिनै जोंनि हारिनि थाखाय खामानि मावनो लुबैयो बा ओनसोल डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो लुबैयो नोंथांमोनहा जगाजग खालामनानै जोंनि बिपिएफ दोलोआव जाहाथे जयेन जायो आरो जोङो फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ जेरै महिलारि सारा बे ओनसोलाव इउनिभारसिटि गैया इउनिभारसिटि लुदों बे ओनसोलाव इन्जिनियारिं कलेज गैया इन्जिनियारिं कलेज लुदों बे ओनसोलाव हस्पिटाल गैया हस्पिटाल लुदों बे ओनसोलाव डेभेलपमेन्टखौ लाबोदों आरो फैबाय थानाय समाव आरो फिन बेबादिनो आरो बेनिफ्राय आरो डेभेलपमेन्ट जाहाथे खामानि मावबावनो हायो बेनि थाखाय जोङो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि
आरो फारफ्रोमबोथिंजायनिफ्राय आबादारि साख्रियाल जोङो फोरोंगिरि कन्ट्रेक्टर बिजनेसमेन एडभकेट सब बुद्धिजीबी मेलेमजिबी सब फैफिननानै फिन खनसेबाव जाहाथे बिपिएफ दोलोखौ पावाराव लाबोफिनो आरो महिलारि सारखौ शिफ्ट खालामफिनो। नंगौ कास्टम बसुमतारिनि नोजोरावहाय बिटिआरआवहाय जोबोद डेभलप। गुबुन कान्ट्रिफोर बायदि साउदी आरबफोर बायदि सुइजारलेण्डफोर बायदि इंलेण्डफोर बायदि लण्डनफोर बायदि कास्टम बसुमतारिनि नोजोरावहाय बिटिआरआ डेभलप रायजोफोर। बिथांनि नोजोरावहाय बिटिआरआवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिया हिसाब गैया। सिटियानो सिटि कलेजानो कलेज कास्टम बसुमतारिनि नोजोराव। नाथाय नोंथांमोना गासैबो मिथिगौ बड'लेण्ड इउनिभारसिटिया बिटिआरआवहाय गंसेल' क'क्राझार टाउनावहाय। दा कास्टम बसुमतारिया बबे नोजोरजोंहाय बिटिआरखौहाय डेभलप नुखो बिथाङासो मिथिसिगौ। जानो हागौ बिथांनि उदैया डेभलप आरो बिहा नांगौखिनिया दङ, बेनिखायनो गावनि नांगौखिनिखौहाय मोननायनि थाखायनो बिटिआरखौहाय बिथाङा डेभलपनि नोजोरजोंहाय नुगासिनो दङ। हाग्रामा महिलारिया डेभलप खालामदों होनना बुंदों। मा डेभलप खालामखो? माथो आंलाय नुवाखैनो। क'क्राझार टाउन बायदिया सिगां जेरै दासिमबो बेबायदिनो दङमोन। बिटिआर एकर्ड जानायनि उननिफ्रायसो मोनसे मोननै सोलायदों। जेब्लानाखि आङो 2015 मायथाइयाव गामियाव थांदों मोनसेबो डेभलपआनो गैया। अब्ला माबोरै हाग्रामा महिलारिनि मावनायखौ डेभलप होगोन? फारसेथिं गामियाबो डेभलप गैया आरो हारिनि जौगानायनि खामानिबो मावाखै। अब्ला माबोरै हाग्रामा महिलारिखौहाय नोंथांमोना डेभलप होननानैहाय फोरमायखो? दा कास्टम बसुमतारिया सासे जाम्बा बायदिसो। बिनि मेलेमा थौले गोसोनि। बियो सासे गोरोंब्लाबो इन्टेलेक्चुयेल मानसिब्लाबो बिनि साननाया सासे आदुवानिसो। रायजोफोर कास्टमा हाग्रामाजों फुटबल बायदि फिदिंजागासिनो दङ। बेनिखायनो कास्टमा गावनि दंनायखिनिखौ लानानै दिनै रायजो राजानि सिगाङावहाय हाग्रामा महिलारिखौहाय अनसायनानै इउपिपिएलनि हेंथा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। आरोबाव जों खोनासंबावनोसै रायजोफोर बिक्रम दैमारिनिनो मोनसे भिडिअ। भाई नोंसोरो जिरायथ'दो, जों एसे आवगायनि नोंसा जाखाबाय थिग दं। नाथाय जायफोरा दिनै एबसुनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ हरमानजों बुङो बिक्रम भाई नोंसोर एसे जिरायथ'दो, जों एसे आवगायनि। बे खामानिखौ मानो होआखै? नङा होमबा? 110टा आं गोविन्द मानसिनि गोविन्द बसुमतारी बिथांनियाव सोंबाय नोंसोर बे खामानिखौ मिथिगौ ना? जोंथ' मिथिया। खामानि स्टप खालामनांगौ। जों खोनादों बिक्रम दैमारिया बेयावहाय हख्राव गारामा थरायलायजासे बाथ्रा बुंदों रायजो राजानि सिगाङावहाय। जानो हागौ बिथांनि 17 बोसोरनि बिटिसिनि थिखादार लाइसेन्सआ जोबनायनि लामायाव। बेनिखायनो लाइसेन्सखौ रिनिउ खालामफिननो थाखाय बिथाङा गोबां नाजादों जानो हागौ। बेनिखायनो रायजो राजानि सिगाङावहाय बिथाङा नंखाय बाथ्रा बुंनानैहाय रायजो राजाखौहाय थगायनानैहाय बिपिएफखौ लाबोफिननानै गावनि गाज्रिखौहाय लाफिननो नाजानायखौ जों नुनो मोनदों। बिथांनि रावानो फोरमायो जे फैबाय थानाय समावहाय बिपिएफ देरहायोब्ला बिटिसिनि थिखादारखौहाय बिक्रम दैमारियानो मावफिननो हागोन होननानैहाय बिथाङा सानदों। बेनिखायनो दिनैहाय रायजो राजानि सिगाङावहाय नंखाय बाथ्रा बुंनानै हख्राव गारामा थरायलायजासे लेक्सार होनायखौहाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दासिमबो ओरैबायदि मानसि दङ ब्लेंकेट मोननैनिनो खुद्रि सारग्रा, स्प्रे मेसिन मोननैनिनो सरखारखौहाय नागारग्रा, मुसारि गांसे मोननैनिनो गावजों गाव नांलाय खमलाय जाग्रा। मानो होनोब्ला बै समावहाय बिपिएफनि सरखार थानाय समावहाय बिपिएफ गभर्नमेन्टआ 250,200,500नि ब्लेंकेटखौनो बर'नि रायजो राजानोहाय राननानै होदोंमोन। गांसे मुसारिफोरखौनो राननानै होदोंमोन, स्प्रे मेसिनफोर राननानै होदोंमोन। दा नोंथांमोना बे ब्लेंकेट, स्प्रे मेसिन, मुसारि
खदाल रुवाफोरजोंहाय साथाफोरजोंहाय डेभेलप जागोन होननानै सानदों नामा? बबे स्टेटआव बेफोरबायदि ब्लेंकेट राननानै होनाय, सिखा रुवा राननानै होनाय, साथा राननानै होनाय, मुसारि रानना होनाय नुखो? दिनै रायजो राजाखौहाय, बर'नि रायजो राजाफोरखौहाय हाग्रामा महिलारिया बेफोरबायदि 200-500 रांनि बुस्थुखौ लानानैनो फुस्लायनानैहाय रायजो राजाखौहाय थगायै इलेक्सनाव देरहाबोदोंमोन। नाथाय दानि जे देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, दानि जि रायजो राजाफोर, बिसोरखौ बेबायदि ब्लेंकेट होनानै, मुसारि होनानै, सिखा खदाल रुवा साथा होनानैहाय बेफोरबायदि होनानै गावनि गादिखौहाय लाबोफिननो हाबावगोन ना? ना जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दासिमबो ब्लेंकेट गांसेखौनो बायनो हायै सुबुं दंबावो नामा? मुसारि गांसेखौनो बायनो हायै सुबुं दङ नामा? साथा गंसेखौ बायनानै लानो हायै, स्प्रे गंसेनि थाखायनो सरखारजों खुद्रिसारनाय बेबायदि सुबुं दंबावो नामा? आंथ' नुदों दासिमबो BPFखौ सापर्ट खालामग्राफ्रा ब्लेंकेट मोननैनि थाखायनो, मुसारि गांसे मोननैनि थाखायनो, गोजां बोथोराव जोमनो थाखाय कम्बल मोननैनि थाखायनो सरखारजोंहाय खुद्रिसारनायखौ आं ससियेल मिडियायाव नुदों। बे ब्लेंकेट, मुसारि, स्प्रे मेसिन, साथा बेफोरजोंहाय जोंनि बर' हारिया डेभेलप जागोन नामा रायजोफोर? निश्चय UPPL सरकारा बेफोरखौ होनाय नङा। मानो होनब्ला बेफोरबायदि बुस्थुजोंहाय हारिया माब्लाबाबो जौगाया। बेफोरखौथ' नोंथांमोना गाव गावबागावनो बायनानै लानो हायो। बेखौलाय मानो सरखारनिफ्राय आसा खालामनो? रायजो राजा नोंथांमोन, UPPLखौ आंनि मोजां मोननायनि मेन जाहोनानो जाहैबाय हारिखौ खौसेथि खालामनानैहाय बर'जों बर' नांलायनायनिफ्राय गोजानाव खालामनाय आरो बर'जों हारसाजोंहाय दाङाबाजिनिफ्राय गोजानाव खालामनानै लाबोनाय, NDBफोरखौहाय खौसे खालामनानैहाय गावनि न'खरनि बिमा बिफाजों, जाथि खुरमाफोरजोंहाय मोखां नायज्लायज्लाय संसार जानो खाबु होनाय, बेखौ लानानैहाय आङो UPPLखौहाय मोजां मोनदों रायजोफोर। जाहाथे फैबाय थानाय समावहाय बेनिफ्राय साबसिन रायजो राजाफोरनि सिगाङावहाय खामानि मावनानै होलांनो हानाय बायदि। आं बुङा जे UPPLआ डेभेलप खालामदों। जानो हागौ बिसोरबो डेभेलप खालामगोन आरो बिथांमोनहा सम नांगौ। दासिमबो 2 खावसे बोसोरल' बिथांमोना सरखार सालायदों। बिनि गेजेरावहाय COVID-19नि थाखाय बिथांमोना सम मोनाखै। आंबो मिथिगौ रन्जन दैमारि सारा जेलाव दङ। नाथाय बिबो आयेन मथे माखासे समावहाय गगोन होननानै आंबो आसा खालामदों रायजोफोर। नोंथांमोननि थाखाय भिडिअआ गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। आरो जायफ्रा आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों। जै बर' हारि।